समाव आं अनजिमा मुसाहारि 20 केजिसो मासे अजगर जिबौ गंसे नखरनि मैगं बारियाव दुमना दोननाय जेयाव नांनानै थाफैदों मासे अजगर जिबौ धेमाजि जिल्ला गगामुख मिंमां ओनसोलनि साहा सानजा नोलोबारि गामिनि मुस्रि सिथेन मुसाहारिनि न'आव दिनै मासे अजगर जिबौआ जेयाव नांनानै थानाय बोखांनो हादों। बारा खारनोबो रोङा ना रागाजोंबा खारनो हायो थांबा मानले हगारखो आं सानोलोबारि सानजा गामिनि आं मुस्रि सिथेन मुसाहारि दिनै फुङाव आङो फुंनि 5:30 सिखारनानै आं दाउनो आदार होदों बेयाव आं बानलु गायनाय एसे मा होनो जेजों माने दुमनानै दोनदोंमोन बेयाव मासे जिबौ फैनानै नांनानै दं आरो आं फुङावनो सिखारनानै दाउ आदार बे खाथियावनो होदों अब्लाबो आं माने जिबौखौनो नायसनाखै दाउआ जेला गासै आदार जाखोनानै ज' थुबुर ग्रेव ग्राव होनबाय थायो अब्ला नायबाय माने बियो जेयाव नांनानै हानफ्रबनानै दंजोबो माने बहाय उनाव आंनि बुरिया सिखारनानै थांब्लासो अब्लासो बेसो नायसनबाय जे आयौ हाबाब मासि गिदिर जिबौ होननानै खिन्थु जिबौआ गिदिर मारानो जों दा गासै गामिनि मानसिफोरा नायबाय आरो सोरबा सोरबा होनदों बुथारनो हामा आं बुथारखाया एफा गिदिर जिबौखौ माने फरेस्टनो खबर हरदों होनदों बिसोरबो फैनो होनदोंमोन दा दासिमबो फैनाय जायाखै फरेस्टनोथ' 6:30 7थासो समाव खोन्थाहरदों खिन्थु दा 8थासोनि बारबाय दासिमबो सौफैयाखै दा बे बुस्थुखौ नोंथांमोना मा खालामनो सानदों बोबोलांगोन बेखौ जों जनायबाय नालाय आं होनदोंमोन माने जनायाब्लाबो माने बेखौ बुथारनो हामा जेला आं माने हाजोआव लांनानै हगारहैदोंमोन होनदोंमोन आरो दा फरेस्ट बिथांमोनाथ' दासिमबो सौफैयाखै दा 9थासो जाबाय समा दा बेयाव आं मा खालामगोन मा मागोन जागासिनो नायनानै माने अजगर होनलायदों आरो गासै गामिनि रायजोफ्रा माने जिबौ गिदिर नालाय माने आगरा बिराद गिदिर गिदिर गुवार गुवार अनुमान बियो 6-7 पिस जागोन 20 पिस जागोन आन्दाज माने 15-20 पिस जागोन आरो